गिबियाव नोंथांखौ आंनि आइबि गस्पेल मिनिस्ट्रियाव बरायनानै लाग्रोबाय। लोगोसेयै बे गस्पेल मिनिस्ट्रिनिफ्राय नोंथांनिसिम रोजा रोजा हामलायनाय जासिबाय। आंनि गासै बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानाय आरो गासै नायगिरि नोंथांमोनखौ इसोरा बोर होफ्लायथों। बे इसोरनि जे बोसोन लाबोनाय बा इसोरनि बाइबेलनिफ्राय फोरमायनो लानाय बाथ्रानि सायाव खोनासंग्रा साफ्रोमखौबो इसोरा बोर होफ्लायथों आरो नोंथांमोननि न'खरखौ इसोरा बोर होफ्लायथों आरो बे इसोरनि बोरजोंनो नोंथांमोननि न'खरखौ इसोरा गोबाव सम बे बुहुमाव लाखिथों आरो बुहुमाव थांना थानाय समाव नोंथांमोना दुखु खस्थ' खैफोद आफोदनिफ्राय इसोरजों गोजानाव लाखिजाथों। बाइबेला मोनसे गोथार बिजाब, जाय गोथार बिजाबाव गोबां गियाननि बाथ्राफोर लिरनाय दङ आरो बेवहाय बासायजानायनि लामा आरो जोंनि मोदोमा थैखांनायनि उनाव जे थालांनाय जिउ, बे थालांनाय आत्मा, बे थालांनाय आत्मानि बासायजानांगौनि बाथ्राफ्रा बाइबेलाव लिरनाय दङ आरो बिनि बादैबो गोबां जोंनो नांगौ गियानफोरा बाइबेलाव लिरनाय दंजोबो। बेनिखायनो गोबाङा बाइबेल फरायो आरो बेबायदिनो बाइबेल फरायनानै गियानफोरखौ सोलोंनानै लायो आरो खायसेफ्रा बाइबेलनि गियानफोरखौ सोलोंनानै लानायनि उनावबो गावनि जे धोरोम, गावनि धोरोमाव बे गियानफोरखौ सोलाव लायो आरो सोलाव लानानै खायसे बायदिया बे गियानफोरनि बाथ्राफोरखौ इदिट खालामो। जे जोंनि धर्म बिजाबावनो बे बाथ्राया सोमजिनाय होननानै बानायस्लायनो नाजायो आरो बेबायदि बानायस्लायनानै लानायखौबो जोङो खायसे बिजाबफोरखौ नायनानै जोङो मिथिनो हायो जे बियो बाइबेलनिफ्राय फैनाय रावसो होननानै। नाथाय सोरबाफोर बिथांमोना बेबायदि मावोब्ला नोंथांमोना नैबे बाथ्राखौ मिथिनानै लानाया जोबोद गोनां। मानोना बियो बाइबेलनि बाथ्राफ्रा इउनिभार्सेल ट्रुथ, बियो अराय सैथो बाथ्रा आरो बे बाथ्राफ्रा इसोरनि हलि स्पिरिटजोंसो लिरजानाय शास्त्र माने इसोरनिफ्रायनो फैनाय राव। बेखौ मोनसेबो ओजों ओजा जोङो खालामनो हाया आरो बियो बेबायदि खालामजानाय नङा। बिनि सोदोब मोनसेबो सोलायजाया। बेबायदि खालामोब्ला इसोरनि साव दं आरो इसोरनि बोराबनाय दं होननानै जोङो बाइबेलाव मोननो हायो। आरो बे बाइबेलाव लिरजानाय बाथ्राफोरखौ लानानै नंबां जाबां जकिं खालामजाया। आं बाइबेल सिरि फरायनो नागिरदों। रेभेलेसन एबा नुजाहोनायनि 22 बालाब 18 आरो 19 बे मोननै सिरिखौ आङो फरायगोन। 18 सिरि। आं जहना बे बिजाबनि नाबिबादि बुंनायनि बाथ्राफोरखौ खोनासंग्रा साफ्रोमनिबो सिगाङाव साखि होयो। सोरबा बेफोरजों माबाफोर होदेरब्ला इसोरा बे बिजाबाव लिरजानाय निदानफोरखौ बिनि होजानाय साजाजों होदेरगोन। बाइबेलनि रावा रावानो आरो सोदोबफ्रा सोदोबानो, बेहाय मोनसेबो होदेरनो हाया आरो बोखारनो हाया। सोरबाफोर होदेरोब्ला बियो निदाननि साजाफोर होगोन होननानै बुंदों। एबार जोङो 19खौ फरायनि। आरो सोरबा बे नाबिबादि होननायनि बिजाबनि बाथ्राफोरनिफ्राय बोखारब्ला बिनि बख्राखौ बे बिजाबाव लिरजानाय गोथांनि बिफांनिफ्राय आरो गोथार नोगोरनिफ्राय बोखारगोन। आंनि लोगो नोंथांमोन, आंनि आदा बाजै, बिदा फंबाय, बिब' बिनानाव नोंथांमोन, गोबाव बाथ्रा बुंनो सानासै। बेखिनि सुंद' बाथ्रा बुंनायनि गेजेरजोंनो नोंथांमोननो इसोरा माखासे बोरखौ होफ्लायबाय होननानै आं आसा खालामो आरो नोंथांमोना आं जिखिनि बुंलांबाय बाइबेलनिफ्राय लानानै बे बाथ्राफोरखौ आङो बुजिनो हाबाय होननानै आं सानदों। बेखिनियावनो आङो दोनथ'नो नागिरबाय। इसोरा नोंथांमोन बयखौबो बोर होफ्लायथों। जायफोर बिथांमोना आंनि चेनेलाव गोदान, नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेल आइकनखौ दाबायनानै ला, जाहाथे आंनि गोदान गोदान आपडेटआ नोंथांनि मबाइलाव गोख्रैनो सौहैयो। दिनैनि थाखाय एसेनोसै। बाय बाय। आमेन।